खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि सुबुं सांग्रांथियारि साइकेल हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सानजा गहपुर दखरा एबसुनि बानजायनायाव बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि दैमालुआव दिनै बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि सुबुं सांग्रांथियारि साइकेल हानजा सुरनाय हाबाफारि लादों। आरो बे साइकेल हानजा सुरनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लायो। बेजों लोगोसे मिरु एबसुनि गोबां गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोराबो बाहागो लायो। बे हाबाफारिखौ लानायनि गुदि थांखि आरो नोजोरानो जाबाय गोग्गो सोलोंथाइजों बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय, जौ जुवानिफ्राय गोजानाव थानाय आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय, सांग्रांथि गारि मटर सालायनायनिफ्राय गोजानाव थानाय, बेजों लोगोसे दायना-दायनि फोथायनायनिफ्राय गोजानाव थानाय आरो हिन्जावफोरखौ आथोनारि गेलेनायनिफ्राय गोजानाव थानाय आरो फुजा मेलायाव फेग्रा मुवा आरो खेला होनायफोरखौ बन्द खालामनायनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफाद बिश्वनाथ जिल्ला आरो इस्ट गहपुर लोगोसे बिश्वनाथ जिल्लानि गासै दखराफोर जोंनि गोबां बे जायगानि ओनसोलनि रायजो राजा बेनिफ्राय बेयाव जोंहा हाई स्कुलनि फरायसा फरायसुलि बिथांमोना बाहागो लाफैदों। दिनैनि बे जि हाबाफारि साइकेल हानजा सुरनाय, बे साइकेल हानजा सुरनायनि उद्देश्यआ मोननै। गिबि उद्देश्यआ जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मिशन क्वालिटी एडुकेशन जि मुभमेन्ट, गुन गोनां सोलोंथाइनि जि मोनसे जावरिखांनाय जि मोनसे आन्दलन, आरो गुबुन मोनसेया जाहैबाय जे समाजाव दिनै समाज बेरेखा एन्टि ससियेल जिखिनि एक्टिभिटि, ड्राग्स माने हिउमेन ट्राफिकिं, मानसि लांखारनाय, जौ जुवानि जि परिबेस, आरोबाव लोगोसे जों नुदों जे चाइल्ड मेरिज, दा बे माने आइजोफोरनि सायाव बा हिन्जावसाफोरनि सायाव जे मोनसे अयनाय रेप आरो मार्डार इन्सिडेन्ट, बे गासिखौबो जों जाहाथे गैया खालामनो हायो। दा बेखायनो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि 2005-06निफ्राय एबसुआ आरम्भ खालामदों। जों जथेस्थ' साक्सेस माखासे जोङो माने बेयाव मोननो हादों, खिन्थु बेखिनियानो साफिसियेन्ट नङा। दिनै डाक्टार इन्जिनियार ओंखाराखैमोन, प्रफेसारनि संख्या खममोन, उकिलनि संख्या खममोन, IAS IPSनि संख्या खममोन, ACS APSनि संख्या खममोन। इभेन जोंनियाव नर्मेल माने हिउमेन रिसर्स जायफोरा माने गावनि जिउखौ दैदेननो हायो, अकल माने नोङो केरियार माने दिगखौल' नङाबासिनो गुबुन गुबुन दिगजों स्पर्ट्स, कालचार, बे समाजखौ गोग्गो इक'नमिकेलि साउन्ड खालामनो थाखाय जोंनि हारिनि साफ्रोमबो बेक्तिखौ मोजां जिउ दाना होनांगौनि आरो बे सक्तिशालि परिबेस दानांगौनि थाखाय बड'फाया जि गेरेमसा माहारिनि बाथ्राखौ जोंनो होनानै गालांदों। आरो बे गेरेमसा माहारिया जानांगौब्ला साफ्रोमबो फरायसा फरायसुलि बेक्तिया मजबुत जानांगोन। आरो बेखायनो गुन गोनां सोलोंथाइनि जि थासारिखौ मजबुत खालामसिननायनि थांखिजों दिनै बे दैमालु गहपुरनि बे जारिमिनारि जि जायगा, बे दैमालुनिफ्राय बेखौ जागायदों। आरो इन्टार स्टेट जि बर्डार माने अरुणाचल, आसाम, बे ओनसोलफोराव दिनै ड्राग्सनि इलिगेल माने बेयाव बेहाफ्रा सोलिगासिनो दं। आरो ड्राग्सजों दिनै जोंनि समाजाव मानसिफ्रा दिनै एडिक्टेड जादों, रिहेबिलिटेसन सेन्टाराव थांनांदों, मोजां परियालनि गथ' गथायानो दिनै बिसोरनि जिउआ माने स्पइल जादों, डेस्ट्रय जादों। बेखौ जोंनि मेगनाव दा जोङो नुदों। दा बेखायनो ड्राग्स जाहाथे जोङो बन्द खालामनो हायो, जिर' टलारेन्सआव ड्राग्सआ जाहाथे बन्द जायो। आरो बे इन्टार स्टेट बर्डाराव एसे रां मोननायनि थाखाय जोंनि मानसिफ्रा जि मोनसे बे ट्रेकआव इनभल्भ जादों। आरो जोंनि फंबाय बिनानाव हौवासाफोरनिल' बाथ्रा नङा, हिन्जावसाफोराबो दिनै इन्जेक्सन लानानै ड्राग्स माने लानानै दिनै बिसोरो गावनि जिउआव आस'खान्दा जानांदों। दा बेखायनो चाइल्ड माने दिनै जों बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सानजा गहपुर दखरा एबसुनि बानजायनायाव जोङो मोनसे जि बड'फा गेजेरथियारि सोलायनाय आरो जोंहा जि सोलोंथायारि मोनसे जांख्रिथाय खांनाय, बे मोनसे हाबाफारि आरो जों बेखौनो साइकेल सालायनायनि गेजेरजों जोङो दिनै गामि गामि
जे गुन गोनां सोलोंथाइनि सायाव गोसो होनांगौनि थाखाय आरो बेजों लोगोसे जिहेथु जोंनि समाजनि गेजेराव जे जौ लोंनाय माने ड्राग्स जानाय आरो भां सोबनाय बियो लासै लासै उन्दैफोर गथ' मानसिफोरनावबो बांलांनो हमबाय समाजा एसे गाज्रिनिफ्राय गाज्रि थासारियाव थांबाय आरो बेजों लोगोसे जोंनि जि गथ'फोरनि गोजौथियारि सोलायनाय जिहेथु जोंनाव माने गुबुन माने मानसिया थाखानाय हिन्जावबो नङानो गुबुन हिन्जावखौ लाना खारनाय बे बिराद समाजाव बारा जाबाय दा फारसेथिं बे जोंनि बेफोरखौ जोङो सांग्रां खालामनो थाखाय दिनै जोङो फार्स्ट बिश्वनाथ जिल्ला एबसुआ नैबे दैमालु जोहोलाव बे गेलेग्रा फोथारनिफ्राय जोङो 10 किल'मिटार जोङो साइकेल हान्जा सालायगोन आरो बिदिनो जोङो सम आरो सुजुगखौ नायनानै जिहेथु जिल्लानि सिङाव 6था दख'रा दङ जोङो सालायनायनि थाखाय थि खालामदों फैगौ जों 16 तारिखआव सोनाब गुफुर दख'रा एबसुनिफ्राय जों रावबो सालायगोन आरो बेबायदिनो जों टाइमखौ गोरोबनानै जोङो दख'रानि मोनफ्रोमबो जायगायाव रायजो राजानि गेजेराव जों साइकेल सालायनानै बे समाजनि गेजेराव सांग्रां लाबोनाय बे हाबाफारिखौ जोङो नोजोर होनानै जोङो दिनैनिफ्राय बेखौ जागायनाय जादों। थारैनो बे समाव मोनसे सोंथि गोसोआव फैदों फुजा मेलायावहाय जोंहा इलिगेलै खेल होनाय आरो लोगोसे फेग्रा मुवा लानायफोरखौ नुनो मोनो बेफोरखौ थारैनो होबथानो हागोन ना हाया? बेथ' जोंनि समाजाव बियो बांनायनिफ्राय बांदोंसो फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादा जे जोङो बेखौ होबथाबोबाय थादों जेब्लायबो नाथाय जोंनियाव समाजाव ओरैबायदि मानसि दङ माने जाय बाथ्राफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बा एबसुनि सेंग्राफ्रा जेब्लानो जोंनि माखासे मानसि व्यक्तिफोरखौ बादा होदों बेयाव बांसिनसो जों खालामनाय नुयो बेनिखायनो जों खावलायनो सानदों बिथांमोन बायदि बेबायदि जायफ्रा बेबायदि गाज्रि बेसाद जों सोमोन्दो थायो बैफोर सुबुंफ्राबो जिहेथु गावसिनि गथ' गथायाबो दङ मोनसे समाव गावसिनि गथ' गथायाबो जुदि बे लामायाव जुदि थाङोबा बेबायदि माने ड्राग्स एडिक्टेड जायोबा बा बेबायदि गाज्रि मानसि जायोबा बिथांमोना माबायदि जागोन बेनिखायनो आं खावलायनो सानो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिश्वनाथ जिल्लानि जानानै जेन बैबायदि व्यक्ति बिथांमोना जेन समाजनि बाथ्रा आरो इयुन फिउचारखौ गोग्गो समाज दानायनि बाथ्राफोरखौ बुजिनानै जेन जों खावलायनो